गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव जोंहा जम्मु आरो काश्मीराव पाकिस्ताननि सानैखौ लाफानानै गासै 6 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला रैखाथि हान्जाफ्रा जम्मु आरो काश्मीरनि अनन्तनाग आरो कुलगामाव पाकिस्ताननि सानैखौ लाफानानै गासै 6 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला मैया मोनाबिलि समाव कुलगाम डिस्ट्रिक्टनि नावगाम अनन्तनाग आरो मिरहामा होननाय गामियाव उदखारिफोरनि हेंथायै अपारेशन खालामनायाव बे इनकाउन्टार खालामनाया जायो। सुलुंनि बायदिब्ला नावगाम अनन्तनाग होननाय गामियाव गिबियै उदखारि आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायलायनाय जायो आरो बे गावलायलायनायाव सासे पुलिसनि जोखोम जानो गोनां जायो आरो 6 उदखारि हान्जाया जिउ गोमायो। रैखाथि हान्जाया थाबैनो कुलगामनि मिरहामायाव थाबैनो उदखारि हान्जानि बेरेखायै अपारेशन खालामनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दं जोंहा काछाराव नंखाय BSF एरेस्ट खालामदों। काछाराव मैया 3 नंखाय BSF एरेस्ट खालामदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला एरेस्ट खालामजानाय 3 नंखाय BSFआ काछारनि मासिपुर केम्पनिमोन। बिसोर हमजानाय 3 नंखाय BSFफोरा उत्तर प्रदेशनिमोन होनना मोनथिनो मोनदों। बिसोरनि मुंखौ चन्दन सिंह, अनिल कुमार आरो शाकिल होनना सिनायनो हादों। थामथि खौराङाव दं जोंहा 1 नं अन्थाइगोलाव गामियाव अरजों खहा जानांनाय नखराव बिटिआर सरकारा अनसुंथाइ हैदों। क'क्राझार जिल्लानि दावलिगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय 1 नं अन्थाइगोलाव गामिनि बेसर सिंह ब्रह्मनि नखराव मैया हरनि समाव हरखाब गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोमजियो। मिथिनाय बायदिब्ला बे जाथाया रावनिबो हिंसायारियाव मावनाय नङा एबा सोमजिनाय नङा। बे दुखुनांथाव खौरांखौ मोननानै खहा जानांनाय नखराव मैया बिटिआर सरकारनिफ्राय नुजाथि हैनानै माइरं, गुदुं सि जोम आरो रां अनसुंथाइ होफैदों। मैया बे खहा जानांनाय दुखुथिया नखराव क'क्राझार जिल्ला मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांमोना आगान होफैनानै बिटिआर सरकारनिफ्राय खम समनि गेजेरावनो थानो थाखाय न' बां लुनानै होनाय जागोन आरो खहा जानाय बे मुवा बेसाद गोनांथार डकुमेन्टस आरो फरायफुबाय थानाय फिसाज्लाफोरनि फरायनायनि जेंना जानाय लोगोसे बिजाब खहा जानाय आरो मोब्लिबनि जेंनाफोरखौबो थाबैनो सुफुंनानै होनाय जासिगोन होनना फोरमायना होयो प्रतिभा ब्रह्मआ। बिनि थाखाय बिटिआर सरकारखौ खहा जानांनाय नखरा साबायखर बावनानै गोजोननाय फोरमायो। ब्रैथि खौराङाव दं जोंहा आसाम सरकारनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा मैया गरेस्वर बालाबारि गामियाव नुजाथि हैदों। गवायाव खुंजानाय किक बक्सिं बादायलायनायाव सनानि मेडेल आवग्रिनो हानानै थांनाय डिसेम्बर 1आव न'आव गिदिंबोफिननाय समावनो लामायाव उदै गाज्रि जानानै जिउ गोमानांनाय गरेस्वर बालाबारि गामिनि गेलेगिरि रुंसारि दानसोरां नार्जारिनि न'आव नुजाथि हैनानै आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिनि हेफाजाब फुन्जिनिफ्राय होनाय 1 लाख रांनि चेक रुंसारि दानसोरां नार्जारिनि बिमा बिफानि आखायाव गथायना होयो। मेट्रिक एग्जाम होनायनि सिगां स्टुडेन्टसफोरनो भेक्सिन लाहोनाय जागोन। मेट्रिक एग्जाम होनायनि सिगां स्टुडेन्टसफोरनो भेक्सिन लाहोनाय जागोन। बे बाथ्राखौ मैया सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा फोरमायना होदों। एप्रिलनि गिबि सप्तायावनो मेट्रिक एग्जामखौ फोजोबनायनि थांखि लादों आरो स्टुडेन्टसफोरखौ 3 जानुवारिनिफ्राय भेक्सिन लानायखौ जागायगोन होनदों मन्थ्रि बिथाङा आरो 15 मार्चनिफ्राय जागायगोन मेट्रिक आरो ओएचएसनि एग्जामा। एग्जाम होनाय समसिम भेक्सिनेसन लानाया 2थि द'ज लानाय जाहैनांगोन होनना फोरमायो रनज पेगु बिथाङा। गंफ्रोमबो जिल्लायाव सानफ्रोमबो गं 15 थायै फरायसालियाव भेक्सिनखौ थुनाय जागोन होनना फोरमायबावदों। बे मोनसे जोबोद गिदिर खौरां होनना बुंनो हायो मानोना रनज पेगु बिथाङा मैया बे बाथ्राखौ फोसावना होदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना। गोजोन्थों।